mwnbai BODOLAND. बापरे 57 किलोमीटर दं। तो रायजोफोर दिनै जोङो थांगासिनो दिरांनिफ्राय टावांसिम। तो बे टावांसिम थांनायावनो लामायाव बिराद मोजां समायना रमायना मिथिंगानि महरखौ नुनो मोनो। लोगोफोर ओइजों थांबानो सेला टानेल मोनगोन आरोना। दायो किन्तु जोङो थांगोन सेला पासजों आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे सेलाथ' बियो 13,000 निफ्रायबो एसे बारा गोजौआव, जेराव हांखौ लानोबो एसे थोनो जायो। थ'दो बेवहाय ओमफ्राय बिराद बरफ गोग्लैयो। थ' बेहाय बरफाव बेफोर ग्ल'भ्सआबो खामानि होआ। डाबल ट्रिपल गाननांगोन नङाबा जानाय नङा। रजेनि थाखाय बिबार लाखाबाय आङो। नै लोगोफोर नाय बरफखौ नाय, बरफ बेखौनो बिराद नुबाय थायोमोन भिडिअ'आव नुबाय थायोमोन आरोना। नै दिनै एखेबारे जोङो हाबसै आरोना। हेलो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय नेरसिबिनायखौनो थ' बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। थ' दिनै जादों दिरांनिफ्राय गुड मर्निं माने गोजोन फुंबिलिनिखौ जासिहरबाय आरोना। दायो दिनै जोङो थांगोन टावां, मिथिबायना टावां। बेनिखायनो जों रेडि जानांगोन नालाय। नै एखेबारे गरम माने गुदुं गाननांखागोन सिङाव। नै जोंनाबो डाबल ट्रिपल गानखागोन। एलाय रेडि जागासिनो जोंना सेंग्राफोरा। ओइलाय जेकेटफोराबो जा हेभिखा। ओमफ्राय नै बेबो रेडि जाखाबाय दा? रेडि। बेल' ना आरो जोंबावनांगोन? बे जेकेटफोरनि माने सायाव आरो रेनकट गानबावगोनसो, नङाबाथ' थैखागोनलै दिनै। थ' दिनैनि भिडिअ'आ बिराद इन्टारेस्टिं जागोन, मानोना बरफाव थांगोन नालाय फाइनेलि माने आरोना। थ'दो दिनैनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। नै आङो खैथा गानखो र'। ओइलाय इनार थांबाय। बिनि सायाव जिन्सनि सायाव आरो मोनसे नै ट्रेक बादि, ट्रेकनि सायाव रेनकट। नै प्रिपेयार जाना थांखानांगोन ना, बेयाव गोजांहैबाथ' जानाय नङा। थ' लोगोफोर जोङो बेयावनो थादोंमोन अबसे, 3 रुम लादोंमोन जोङो। ओमफ्राय दायो जोङो थांसै एखेबारे टावां आरोना। ओमफ्राय नै जोंना रेडि जाखाबाय। नै बेखौसो एखेबारे हिर' सुपार नुखादों जेकेटफोराबो। ओमफ्राय मोजाङानोमोन थानायफोरा। गासैबो रेडि ना दिनै थांनो? रेडि। गांबेसे गानदों? बहुत गोजो गाननायलाय लोगोफोर नै बिथाङा दैया आंखौ बर' होनना बुंगासिनो आरोना। बर' में बोलते है नमस्कार को खुलुमबाय। तो सबको खुलुमबाय कीजिए। खुलुमबाय बोलिए। खुलुमबाय बडोलैंड। काशी देले खुलुमबाय BODOLAND। ठीक है ना? काशी देले मतलब आपका काशी देले मतलब हम लोग का भी आपका कौन सा भाषा है? मोनपा ना, काशी देले। हाँ ठीक है। काशी देले रायजोफोर। काशी देले राइडरफोर। लोगोफोर दायो जोङो थांसै जोङो दायोथ' जेनेबा बर्थमान दिराङाव दं नालाय। ओमफ्राय नै फंबायमोनाबो बिसोरबो सासेया बङाइगावनि, सासेया बिजदिनि। दे होमबा लोगो मोनगोन र' ना। ओमफ्राय जोङो दायो थांसै। थ' चलिए होमबालाय दिनैनि बे भिडिअ'खौ जोङो स्टार्ट खालायसै। फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा। माइसौ साइसखौनोब्रा। बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै बिलाइआ। सना नोंखौ साजायगोन। थावखौ सोबावसैना आरो 610 का दीजिए। दायो आवगायलांसै। नै दासो रामा केम्प। नै नुबायना सेला पासआनो 57 किल'मिटार। बापरे 57 किल'मिटार दंबावो माथो। स' हेल' हाबिबि, वेलकाम नट टु दुबाइ बाट वेलकाम टु अरुणाचल प्रदेश। बेबायदिनो लामायाव हारसिंनो बुखिलाबायनानै बेबायदिनो फैयै एसे रेस्ट लाफैबाय। जेराव आङो मोजां बिबारखौ नुबाय। थ' आङो सानबाय कि रजेनि थाखाय लांनांगोन, बेनिखायनो आङो दसे नेथ'बाय। लोगोफोर बेनो जादों सेंगे बारनानै आरोना। ओमफ्राय नै नायदो, बे हाजोआव बे बिबारबो बारगासिनो आरोना। नै नायदो
जेबोआनो गैया बे बिबारफोरखौ नायलाय कत बरिया बा पार्पल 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 नै नायदो नायदो बेफोरखौ नायलाय बे बिबारखौ नै दासो जादों दा रजेनि थाखाय लांसै रजे नोंनि थाखाय नोंनोल' होनो थाखाय आङो लांगासिनो बारसेल' आरोना नङाबा गुबुनाबोथ' बिगोन ना बेनिखायनो आरोना 13,000 फिटनि गोजौआव दं नालाय बेनिखायनो हांखौबो थोनो थोनो मोनलायलायो आरो नोंथांमोना रायलायनायावनो हमनो हादोंदां नै लोगोफोर नायलाय बापरे मालै बिसोरलाय बापरे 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 मोसौ मा मोसौ जाखोब्रा बिसोरलाय बापरे जोंनिथिं थांगौबा मा जागोन बेबालाय मानसिफोराबो खारदावलाबायगोन बिनि उनाव बिसोर थागोन कि जोंथ' एखेबारे होगौमोन जिलिरजों गावनाया चिपाक चिपाक होगौमोन ओमफ्राय न'आव मानसिफोरखौ बिसोर बुथारगोन ना ओइ लोगोफोर ओइ मानैखौ नायलाय नै नुबायना बापरे खाथ्राखालै बिसोरो मासेयाथ' आंखौ नायगासिनोआनो बापरे नै नायलाय बा बे बिबारफोरखौ नायना कत मोजां नुखादों रजे नोंनि थाखैथ' आं लाखाबाय रजे डार्लिं ओके वी आर राइडर्स एंड राइडर्स का सभी का एक वो होता है बढ़िया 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 नै बेबायदिनो मोजां मोनो ऐसा ही अच्छा लगता है हबीबी दिस इज व्हाट द फीलिंग्स ऑफ अ राइडर व्हेन वी मीट लेट अस ग्रीट ईच अदर हबीबी हबीबी राइडर वाव नै नायदो भिउसफोरखौ रायजोफोर जोङो ओइ हाजोआव गाखोनांगोन एसटिएन चार्च बापरे इउनिट रान केन्टिन गिर्जाबो दं आरोना अबसे आर्मिफोरनियावलाय थाखायो ओइलाय जसवन्त सैनिक नै बैसाखि सफैबाय जोङो लोगोफोर 11,446 फिट 11,000 फिटनिफ्राय लोगोफोर ओइजों थांबानो सेला टानेल मोनगोन आरोना दायो खिन्थु जोङो थांगोन सेला पासजों आरोना फैनाय टाइमावसो बे सेला टानेलजों फैनोसै ओमफ्राय बे सेला टानेलजों थाङोबा लामाया एसे मोजां बिराद मोजां एसेल' नङा ओमफ्राय बे सेला पासजों थाङोबा गोजौआव मानखोबा एसे लामाया बिराद गाज्रि नुनो हादों दा गावनायखा ओमफ्राय बेजोंनो गोग्लैलाबायबाथ' गैले मोदोम बेदर जेबो बेगेंफोरखौबो मोननाय नङा बेयो बिराद रिस्किसो थ'दो जोङो थांसै बेजोंनो मानोना रिस्कि जों थांबासो विस्कि मोनो सरि विस्कि नङालै माने मोजांखौ नुनो मोनो आरोना गोजौआव नै ओमफ्राय दसे थाथ'नानै एसे आखाइखौ इन्जिनाव दाङै एसे गुदुं खालामबाय मानोना बिराद थान्दालै बे मोनसे ग्लभ्सआ जेबो खामानिखौनो होआ लोगोफोर नै बेनो जादों जोंना अबसे सेला टपलाय नङा टपथ' सहैयाखैना टप सहैयाखै मा गोजांदों बोरै नै बेफोर ग्लभ्सआबो खामानि होआ डाबल ट्रिपल गाननांगोन नङाबा जानाय नङा नै लोगोफोर जोङो सेला टप थांगासिनो आरोना बे हाजोखौथ' गाखोखाबाय दहायनो ओमफ्राय नै एखेबारे खुवा बे हाजोआव एसे एनै मा होनो माबाखौ नुबाय दे बरफखौ नुबाय र' नै नायदो जेबोखौनो नुवा सिगांजों बारा दा आरो 6 किल'मिटारसो दंखायो सेला सहैनो आरोना ओइलाय जोंना सिगाङाव पार्टनारफोरा फंबायमोना नै सेला आरो 5 किल'मिटार बारा गैला लोगोफोर बारा गैलाला you can see the ice लोगोफोर नाय बरफखौ नाय बरफ दाथ' बरफ गैया नै लोगोफोर वाव बरफ टेंगे नायदो बरफा नायदो
ओइलाय नायदो बरफ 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 थान्दा बरफ नै नायदो वाव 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 लोगोफोर नै नायदो बेनो जादों सेला माबानि आरोना नै नायखादो गोरा जाना थादोंलै बेफोरो नै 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 नायदो बवा हैस माथो सलिथार हो नायदो वा ओइ बापरे सलिदथार माथोफ्रा ओइस सादों माथो आखाया लोगोफोर फाइनालि बे सेलायाव मोनफैबाय आरोना सफैबाय नै आङो सानगासिनोमोन सहैनो हागोन ना हाया खिन्थु नै सफैबाय आरोना बरफानो बरफ नै नायदो एखेबारे हाजो बरफानो बरफ ओरैजाय नायदो थ' बेवहाय बरफखौ एसे दांनानै आरो जोङो ओंखारलांबाय मानोना लामाया एसे गोजान आरो बे बरफखौ दांबाय थाबा जोङो सहैनाय नङा बेनिखायनो आरो ब्रं सालायबाय नै बेनो जादों बेखौनो बिराद नुबाय थायोमोन भिडिअ'आव नुबाय थायोमोन आरोना नै दिनै एखेबारे जोङो हाबसै आरोना लोगोफोर दायो सफैबाय आरोना ओमफ्राय र' एसे इयावनो थांनानै फट' लाहैसै आइदै ओमफ्राय नै बिनि उनावनो सेला लेक आरो नै नायदो बा माथो नै सलिदथारब्रा नै नायलाय वा लोगोफोर नै दायो आङो दङ जेनेबा टावां डिस्ट्रिक्टआव आरोना मानोना बेजों थांबानो नै नायदो बेजों मा होनो ओरैजाय थांबानो जेनेबा कामें डिस्ट्रिक्ट सहैबाय आरोना वेस्ट कामें ओमफ्रायनो जोङो दायो बेजों थांजाग्रा आरोना बेजोंनो टावां थांसै भाई आयो थैंक यू अच्छा ठीक है तो बेयाव एसे फट' लानोसै आरोना दाथ' बरियासो ओइ बे गेट नालाय बिनि उनावनो जोङो बे मोनसेयाव हाबबाय आरोना खिन्थु बेयाव जोङो नै दायो माने मेगि जागासिनो आरोना खिन्थु बे मेगिया बेयाव आं खोनादों बेयाव 60 रुपिसनो ओइ बे मोनसेयाव ओइ खाथियाव थांबा बेयाव मा होनो 40 आरोना बेयावबा हले 60 20 बारानो बेयाव नोंबोथ' गम मोनाखैमोन 20 एक्सट्रा होनांसिगोन जोङो नै फैनानै बेयाव जाफैनो हागोन ना नै मालिकआ बेयाव दं आरोना ओमफ्राय मालिकखौनो एसे सोंसै आरोना बड़ भाषा में जो ना वेलकम को हम खुलुमबाई बोलते हैं खुलुमबाई बोलिए ना खुलुमबाई बोलने से क्या बोलते हैं वेलकम को हाँ वेलकम आप लोग मwnbai है ना हाँ मwnbai में क्या बोलते हैं वो एक तो भूल गया हम हाँ तैसी दिले ना हाँ तो बोडोलैंड का लोग जो आएंगे ना तो यहाँ पे आके खा सकते हैं मैगी ठीक है गरम गरम बढ़िया सा मैगी बोडोलैंड से तो लोगोफोर बिनि गोजौआनो जादों 13,700 फिट माने 4,200 मिटार गोजौआव माने सी लेभेलनिफ्राय ओमफ्राय नै टुरिस्टफोरा बिराद गोबां दंखायो आरो बिराद फैखायो बिराद गोजाननिफ्राय साउथ इण्डियानिफ्राय नर्थ इण्डियानिफ्राय पुरा फैखायो बा माथो ओमफ्राय माने गारियानो गारि ओमफ्राय ओरैजाय एसे थांबाथ' बे लेकनि खाथियाव थांबाथ' आइ लाभ सेला जेराव लिरनाय दं बेयावथ' बिराद टुरिस्टानो टुरिस्टखा लोगोफोर नै बेनो जादों बे सेला नालाय दायो जोङो थांसै बेयावहाय साहा लोंबाय माने बिराद गोबाव थाबाय आरोना मेगि जाबाय बेयाव दायो जोङो थांसै हरैनो माने टावां थांसै आरोना बिनिफ्राय टावांआ आरो गोजानानो टाइम नांगोन अबसे ओइयाव एसे मानसिफोरखौ एसे देखायसै र' बिराद भिर ना थुदो दानाबा वा नायदो वाव बड़े बरफ नै नायदो लोगोफोर नुबायना बोराय बुरै
बरफ में रोमांस किंग ओइ नायदो ओरैजाय नायदो बरफानो बरफ सलिड बरफ नै नायदो टुरिस्टानो टुरिस्ट खा माथो मानसियानो मानसि नै नायदो बारे सलिड भिरखा सलिड आई लाभ सेलायावथ' एखेबारे भिरखा नै नायदो एखेबारे नै बरफानो बरफ जेबोखौनो नुला माथोब्रा बेजों बे साइडनिफ्राय नै जेबोखौनो नुला माथो ओइलाय नै बे गाहायावनो थाबाय सेला लेक माबा लेकआ आरोना नायदोफोर ओइ गुफुर गुफुरखौ नुहरदोंना फुरा बरफानो बरफ बियो नै नायदो एखेबारे नै नायलाय वाव जों थांनायालाय बे लामाजोंनो थांगोन अबासो बे लामाजोंनो थांगोन बापरे बापरे बरफानो बरफलै नै नायदो हाजोखौ नायना फुरा बरफ बापरे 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 सलिड खालै लोगोफोर आरो मोनसे खोथा आरोना हेलमेट जुदि लायोबा ना माने सालायबोयो ना बाइकजों जुदि फैयोबा नै बेबायदि हेलमेटखौ लानांगौ आरोना एन्टि फग वाला नै पिन लक थालायनाय पिन लक 30 आरोना बियो नङाबा मा जागोन जे नैबेदि खुवा खुवा जागोन ओमफ्राय माने नुनाय नङा आरोना नै आंहाथ' बिराद मोजाङैनो क्लियारहैनो नायनो हादों आरोना बेनोसै गोजोन्थों दायो जोङो एसे गेजेर ससे थांसै आरोना नै नै बोरै बोरै थाबायनांगौ जादों ओइसो जोङो माने बे एसे दै बोहैनायखौ बारनानै बे हाजोआव जेराव माने बरफजोंनो बुंफबनाय हाजो बेयाव गाखोहैनो नागिरदों आरोना मानोना जोङो गासैबो जसवाला सेंग्राफोर नालाय बेनिखायनो बेयाव गाखोहैनानै एसे गेलेहैसै बिराद बरफाव नङाबालाय मानिथो एन्जयमेन्ट नङा जानो रायजोफोर लोगोफोर नै बरफा नै नायदो I like it. हायदे वाह क्या बात है गाखोगासिनो आरोना हायदे नै बेसेबां हाबो नायलाय आथिङा हायदे खम नङालै हायदे आबै हायदे ओइ रजे नोंखौसो मिस खालामबायलै आथिङा साजोब्बाय नालाय मानोना मालिसखौ नोंसो खालामना होगोन ना नै नायदो वाह वाह नै मेंग्रुहै सफायबाय बेहाय आंबो नुगोन ओरैबायदि बरफाव रजे नों थाबा आरोबाव बेसे बरिया जागौमोन नायलाय आथिङाथ' साजोब्बाय सोर मालिस खालामना होगोन थ' थिग बिदिनो बिराद एन्जय खालायबाय मोसाबायबो नोंथांमोना भिडिअखौ नुदोंबो जानो हागौ नै रायजोफोर नायदो दहायनो ओरैजाय एसां क्लियारमोन दायो नै नायदो एखेबारे नै जेबोखौनो नुला नै मानसिफोरखौनो नुलानो बोथोरानो एखेबारे दानो दा सोलायबाय थायो मिथिबायना